दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे खौरांगिरि मेल लिंदों। आंजों लोगोसे जोंनि सानै लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी आरो उमेश दैमारी, जोंनि गाहाय नेहाथारि हनेन्द्र बसुमतारी आरो स्पिकार अबित नार्जारी आरो टीम दङ। गाहायै मोनथाम एजेन्डाखौ लानानै जोङो दिनैनि खौरांगिरि मेलखौ बेयाव लिंनाय जादों। फैबाय थानाय 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दानाव जानो गोनां बिटिसि जि बिसायख'थि दङ, बे बिसायख'थिखौ नोजोर बोनानै आथिखालाव आसाम स्टेट इलेक्शन कमिशना इलेक्टोरेल रोल ड्राफ्ट बेखौ बानायगासिनो दङ। माने भटार तालिकानि ड्राफ्ट खसराखौ बिथांमोना गासैबो जिल्ला हेडक्वार्टाराव बानायबाय थादों। जिहेतु मोन 40 समस्तियाव बे बिसायख'थिया जागोन, दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों दाबि दैखांदों जे फाइनाल जि इलेक्टोरेल रोल ओंखारगोन 2025 बिटिसि इलेक्शननि थाखाय, बेखौ बर'आव सेबखांनांगौ, बर'आव साफायनांगौ आरो बर'नि भटार तालिका भटार लिस्ट जोंनो नांगौ, भटार स्लिप नांगौ आरो आसाम स्टेट इलेक्शन कमिशना बेखौ मावफुंनांगौ होननानै जों दिनै खौरांगिरि मेलनि गेजेरजों दाबि दैखांदों। बे बेलायाव जोङो बुंनो नागिरदों जे 2003 मायथाइयाव बर' रावा 80 सिडुलाव बियो थिसनजानायनि थाखाय मोनसे लामा मोनदोंमोन आरो 2004 मायथाइयाव पार्लियामेन्टआव बे बिल पास जानानै आइन महरै भारतनि रिकगनाइज लेंगुवेजआव हिसाबै बियो स्टेटास मोनदों आरो 2020 बिटिआर एकर्ड बड' एकर्डनि गेजेरजों आसामाव एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै बर' रावखौ थिसननाय जादों आरो 2020 नि जे दा आसाम अफिसियेल लेंगुवेज एमेन्डमेन्ट एक्ट 2020 बे 5A बेयाव स्पष्टयै लिरनाय दङ जे सेक्शन 3 आव दङ जे असमिया आसामनि अफिसियेल लेंगुवेज सरकारि राव आरो लोगोसे सेक्शन 5A आव जोंनो राइट्स होदों, जेराव एमेन्डमेन्ट जाबाय 2020 आव 1960 आसाम अफिसियेल लेंगुवेजआ एमेन्डमेन्ट जादों। Without prejudice to the provision contained in section 3, the Bodo language shall be used as an associate official language for all and any of the official purpose of the state of Assam as are specified in the schedule in the districts and subdivisions having substantial Bodo population as may be declared by the state government from time to time. दा बेखायनो बिसायख'थि बेयाव बर' रावा जिहेतु आरो बर' रावा आसामनि आरो लोगोसेनो थांनाय 15 तारिख एप्रिलाव ओंखारदों। बेयाव होदों जे इन द बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बड' शेल बी used in addition to English for the aforementioned official purposes। बेयाव जिखिनि अफिसियेल वर्क दङ, गभर्नमेन्ट नटिफिकेशन, अफिस मेमोरेन्डाम, एक्ट, रुल बायदिसिना रेगुलेशन, बेखिनियाव बर' रावा बाहायनो मोननायनि अधिकारखौ बिटिआरआव होदों। नाथाय जोंनि दाबिया जाबाय हल अफ द आसाम। दा बेखायनो गिबि पइन्टआ जाबाय जे ड्राफ्ट इलेक्टोरेल रोल खालामगासिनो दङ, फाइनाल इलेक्टोरेल रोलखौ बर' रावाव सेबखांनानै दिहुननांगौ, बे जोंनि दाबि आरो आसाम स्टेट इलेक्शन कमिशनखौ जोङो नारसिनदों। 2 नम्बरा जाबाय थांनाय 6 जुलाइआव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि टीम दंमोन, जोङो आसामनि गिबि मन्थ्रि बिथांखौ लोगो हमदों आरो आसाम सुक्तिनि आधाराव बिप्लब शर्मा आयोग दानाय जादोंमोन। बे बिप्लब शर्मा आयोगनि क्लज नम्बर 8 आव बिथांमोना एसामिस लेंगुवेज बा अफिसियेल लेंगुवेज इउजनि खोथाखौ लिरदों आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो थांनायाव दिनै बिथांमोना मोनसे जानुनि नटिफिकेशन दिहुनदों जे बराक भेलियाव बेंगलि, बिटिआरआव बर' आरो हल अफ द स्टेट एसामिस होननानै। दा बे मेटारखौ जों गिबि मन्थ्रिनो रेज खालामदों जे
आसामनि जेसेबां जिल्लायाव बर' दङ जिहेतु एसोसिएट अफिसियेल लेंगुवेजाव बेखौ साब डिविजन आरो डिस्ट्रिक्ट हेभिं साबस्टेन्सियेल बड' पपुलेसन होननानै मेनसन खालामखादों धेमाजि लखिमपुर शोणितपुर बिश्वनाथ जोंहा नगाव मरिगाव गलाघाट गासैयावबो माने गवालपारा साउथ कामरुप गुवाहाटी मेट्र' कामरुप बरपेटा नलबारि गासैयावबो आं जेराव नामखौ लाजोबनो हायाखै बे गासै जिल्लायाव बर' रावा एसोसिएट अफिसियेल लेंगुवेजनि मर्यादाखौ इकुइभेलेन्ट इउज जानांगौ खारन बिप्लब शर्मा आयगनि आधाराव नटिफिकेशन होनो थांनायाव बिथांमोना बराक भेलियाव बेंगलि बिटिआरआव बर' बेबायदि मेनसन खालामनानै दोनदों किन्तु आयेना बुंदों आसाम अफिसियेल लेंगुवेज एक्ट एमेन्डमेन्ट 2020 आयेना बुंदों जे बर' रावा गासैबो आसामावनो सोलिगोन दा बेखायनो गिबि मन्थ्रिया बे दाबिखौ बिथाङा मानिनानै लादों आरो बिथांखौ जों धन्यबादबो बावदों 3 नम्बर पइन्टआ जाबाय आसाम जुडिशियेल सार्भिस ग्रेड 3 मेइन एग्जामाव 50 नम्बर 50 मार्क्सनि माने बेयाव लेंगुवेज पेपार दङ आरो बेयाव बर'खौ थिसननाय जायाखै बेयाव अकल एसामिसखौ थिसनदों आरो जेनि गेजेरजों आसाम जुडिशियेल सार्भिस सिजिएम सेसन कर्टआव जायफोर जाज जायो बा एसडिजिएम बा हाई कोर्ट सुप्रिम कोर्टआव जायफोर जाज जायो बिनि एग्जामाव बे लेंगुवेज पेपारा कम्पालसरि असमियाव होनाय लोगो लोगो बोसोर बोसोर जोंनि बर' केन्डिडेट बर' मिडियामनि स्टुडेन्टफ्रा बन्सित जादों आरो जोंखौ माने डिप्राइभ खालामनाय जादों दा बेखायनो गोबां समाव जोङो आसाम सरकार आरो गुवाहाटी हाई कोर्टखौ जोङो दाबि होबोदोंमोन खावलायबोदोंमोन बिथांमोना दिनैबो बे प्रभिजनखौ खालामनानै होआखै गोदानै जों नुबावबाय जे जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट रिक्रुटमेन्ट एग्जामिनेशन डिस्ट्रिक्ट कोर्टफ्राव आरो जेराव नैबे एडभार्टाइजमेन्टआ बेखौ डिस्ट्रिक्ट कोर्टफ्राव होनाय जादों आरो बेयाव बाक्सायाव दङ मोननै पोस्ट बिश्वनाथाव 12टा बा चिराङाव मोनबा क'क्राझाराव 9टा उदालगुरियाव मोनबा आरो बिदिनो कार्बि आंलंआव दङ 12टा गासै जिल्लायाव शोणितपुराव दङ 16टा 367 डिस्ट्रिक्ट कोर्टनि जि जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट जि क्लारिकेल केडार बेयाव 20 मार्क्सनि एसामिस लेंगुवेज पेपार क्वालिफाइं कम्पालसरि खालामदों आरो बेखौ खालामनाय लोगो लोगो बर' मिडियामनि केन्डिडेटआ बेयाव एप्लाइ खालामनो हाया बर' मानसिया बेयाव एप्लाइ खालामनो हाया आरो एप्लाइ खालामबाबो बिसोरो परिखायाव लिरनो हानाय नङा जायनि थाखाय बिसोर बन्सित जागोन 10% रिजार्भेशनाव बिसोरो जि कटा मोननांगौ बा मेरिटआव जि कटा मोननांगौ परिखाखौनो जुदि होनो हायाब्ला बे मेरिटआव आरो कटायाव बबेनिफ्राय केन्डिडेटआ फैगोन थारमाने जोंखौ टटेलि न्याय प्रदान खालामग्रा मोनसे इन्स्टिटिउसन गुवाहाटी हाई कोर्ट बिथांमोननि रेजिस्टारखौ जोङो खावलायबोदों बिथांमोनखौ बुंबोदों आसाम सरकारखौ बुंदों बिथांमोना बे बेलायाव जोंखौ बन्सित खालामदों न्याय होग्रा अनुष्ठाना जुदि न्यायनिफ्राय बन्सित खालायोबा बे खोथाखौ जों कुइसन रेज खालामदों दा बेखायनो 15 जुलाइनिफ्राय अनलाइन बिनि एप्लिकेशन फर्मा जागोन 31 जुलाइसिम दा बे समनि गेजेराव जोङो एसामिस जि टिभि चेनेल पर्टेल चेनेलावबो जों बुंहरबाय जे बिनि गेजेराव जुदि बेखौ सोदांनानै बर'खौ जुदि सोफायाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा स्ट्रंलि जोङो आन्दलन खालायगोन बे एडभार्टाइजमेन्ट कपिखौ जों सावगोन आरो जों दाबि खालायगोन जे जाय न्याय होग्रा जास्टिस होग्रा इन्स्टिटिउसना जास्टिसनिफ्राय जोंखौ बन्सित खालामदों आरो बेबायदि बैषम्य बेबायदि जोंखौ डिप्राइभ खालामनाय खामानिया माने आसाम जुडिशियेल सार्भिस जुनियर एडमिनिस्ट्रेटिभ एसिस्टेन्ट बे पस्टफोराव दिनै सोलिगासिनो दङ बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे प्रेस मिटनि गेजेरजों स्ट्रंलि आसाम सरकार गुवाहाटी हाई कोर्ट जे महामान्य हाई कोर्टखौ जों खावलायदों जे गोख्रैनो नैबे जे मोननै आनजादनि जि लेंगुवेज पेपारनि जे कम्पालसरि बेयाव बर'खौ स्पेसियेलि सोफानांगौ एसोसिएट अफिसियेल लेंगुवेजनि मर्यादाखौ होनांगौ आरो 8 शेड्युलाव हाबखानाय लेंगुवेजनि मर्यादाखौ होनांगौ आयेनानो बेखौ अधिकार होदों जों आयेननि बाहेरायाव थाङाखै आयेना जि अधिकार होदों बे अधिकार मथे स्टेटास मोननांगौ जोंनि दाबिया बे आरो जों बेखिनि बाथ्राखौ दिनै खावलायबाय मानगोनां आं मोनसे कुइसन सोंनो जे 8 शेड्युल बर'आबो 8 शेड्युल लेंगुवेज थ' मोननैबो एसामिस बर' थ' बाहाय नुनायाव जों सानफ्रोमबो जोंनि माबाया थालांबाय थायो
बे पार्लियामेन्टआव आयेन जायो जेनेबा फरेस्ट राइट फरेस्ट ओनसोलाव थानाय मानसिफोरनि थाखाय हानि माने अधिकार राइट टु इरिगेसन एक्ट 2000 दा बे मथे माने बे मौलिक अधिकार दा बेबायदिनो नैबे शेड्युला जेराव संबिधाना नागरिकफोरनो बा जाति जनगोष्ठीनो जा भाखा भाखि रावारि फोलेरफोरनो माने अधिकार होदों 8 शेड्युलाव बर' रावा इनक्लुड जाबाय बे मोनसे नेशनेल रिकगनाइज्ड लैंग्वेज जाबाय आरो 8 शेड्युलाव इनक्लुड जानाय हिसाबै आसामाव जिहेतु बर' पपुलेशनाबो साइजेबल माने लार्ज स्केलाव दङ आरो प्राय डिस्ट्रिक्टआव दङ 8 शेड्युल लैंग्वेज बर'आ मिडियाम हिसाबै दिनै क्लास 12 सिम मोनहैबाय इउनिभार्सिटि आरो कलेजाव बर' मेजर दङ बा डिपार्टमेन्ट दङ बेबायदि बिथिंखौ नोजोर बोनानै आसाम सरकारा एसोसिएट अफिशियेल लैंग्वेज माने लोगो सरकारि राव हिसाबै बेखौ मर्यादा होदों सिगाङाव उदालगुरि साब डिभिजन आरो क'क्राझार साब डिभिजनावल' होदोंमोन किन्तु दिनै होल अफ दा स्टेट गोबाङा बितर्क खालायो जे सिगाङावनो दंखायोमोन 1983-84 आव किन्तु 83-84 नि मेटारा जाहैबाय क'क्राझार आरो उदालगुरि साब डिभिजन दिनैनि मेटारा जाहैबाय होल अफ दा स्टेट आरो बै समाव कुनु आइन प्रणयन जायाखैमोन बेखौ जास्ट मोनसे स्टेटासल' नर्मेल नटिफिकेशननि गेजेरजों होदोंमोन दिनैनि बेयाव आसाम अफिशियेल लैंग्वेज एक्ट 1960 बेयाव लिरनाय दङ स्पष्टयै जे बर' रावा 5A सेक्सनाव स्पेशल प्रटेक्शननि गेजेरजों एसोसिएट अफिशियेल लैंग्वेजनि मर्यादाखौ मोनदों गासैबो डिस्ट्रिक्टआव दा मर्यादा मोनदों इमप्लिमेन्टेशना एक्जिकिउशना जाबाय एक्जिकिउटिभ बडिनि लेजिस्लेटरफ्रा लेजिस्लेट खालामबाय आइन प्रणयन खालामबाय एसेम्ब्लियाव पार्लियामेन्टआव आरो एक्जिकिउशन खालामनांगौ जोंनि माने अफिसारफ्रा बिउरोक्रेट्सफ्रा बेयाव कमिशनार थायो चिफ सेक्रेटारि थायो प्रिन्सिपाल सेक्रेटारि थायो डाइरेक्टरफोर थायो किन्तु बिथांमोना जेब्लायबो जोंनि हारिनि जायैलाय बिथांमोना जेब्लायबो माने राज्यिक भाषा असमिया भाषाखौ प्राधान्य होनानै लोगो सरकारि राव एसोसिएट अफिशियेल लैंग्वेज बर' रावखौ बिथांमोना जेब्लाबो नेग्लेक्ट खालामनाय जेब्लाबो माने बिथांमोना गारसोनानै दोननाय इमप्लिमेन्टेशननि बेलायाव सरकारि अफिसारफोरनि बेयाव नेग्लिजेन्सि दङ सरकारि अफिसारफ्रा टटेलि जोंखौ बन्सित खालामनानै एप्लाइ खालामनायखौ जों नुदों आरो जेराव माने जोंनि खोथाखौ नटिसाव लाबोगासिनो गासैखौबो बिथांमोना एखे फर्मुलायाव लांनो नागिरो आरो बर' आन्दलन बड'लेण्ड आन्दलन आलादा रायजोनि आन्दलनानो आइडेन्टिटिनि आन्दलनमोन लेंगुवेज आरो कालचारनि दा बे मेटाराबो बेयावनो फैदों जे जोंनि लेंगुवेजखौ स्टेटासखौ होबायबाबो मर्यादाखौ होदोंबाबो आसाम आयेन आफादाव आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लियाव दिनै लिरदोंब्लाबो किन्तु डिस्ट्रिक्ट लेभेलाव बा ब्लक लेभेलाव बा नोङो सार्कल अफिसार लेभेलाव जि माइक्र' लेभेलनि गभर्नमेन्ट एडमिनिस्ट्रेसन दङ बेयाव जोंखौ टटेलि बन्सित खालामनाय थासारिखौ जों दिनैबो नुयो आरो बियो लासै लासै जुजाइनि अर बायदि जोंनियाव जोंबाय थादों दा बेखायनो जोङो दिनै रिमाइन्ड खालामदों सरकार प्रशासन आरो एक्जिकिउटिभ बिथांमोना जाहाथे बे खामानिखौ मोजाङै मावफुङो